बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि रुंसारि दिनैनि दिनाव जोङो एनडीएफबी वेलफेयार एसोसिएशननि गोथौयैनो दुखु फोरमायनायजों लोगोसे मोनसे मोजां खौरांबो दिनैहाय जों गासैबो गोदान दिल्लीयाव दंफैजोबो जोङो बे लामा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों बेजों लोगोसे जोङो दिनै दहाय फुङावहाय जोङो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय जों लोगो लादों लोगोसे गोबावनिफ्रायनो नांथानानै थानाय जोंनि एक्स एनडीएफबी फोरनि जे गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय एनआईए नांनानै बिथांमोननि सोमोन्दै गोबाव समनिफ्राय रायलायबोखादों बेजों लोगोसे खोथा होनाय बायदियै एबा खावलायनाय बायदियै बिथांमोना रोखा रोखायै दिनै मोनफा मोनफा खामानिफोरखौ मावबोबाय थादों दा दहाय सावरायनाय बायदियै बिथाङा गासैखौबो खोथाफोरखौहाय फोरमायदों आरो जोङो सिगांनिफ्रायनो डिमान्ड खालामदोंमोन जे एनआईए केसखौहाय सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव लाबोनायजों जोंनि गासैबो बारग' सोद्रोमाफोरखौ उदां अखाराङाव लाबोनांगौ होननानै थिग बेबायदियैनो दिनै गमामायैनो बे खामानिया जाफुंनो थांगासिनो दङ जोंहा बे केस आसामाव फैजोबबाय दा बेखौ मोनफ्रोमबो जायफोर जिल्लायावहाय पार्टिकुलारलि जिल्लायाव दङ लाइक क'क्राझार चिरां बिश्वनाथ बेफोरबायदि जिल्लायाव दङ दा जोंहा गिबि खेब हिसाबै क'क्राझाराव 20 मेयाव जाग्रोदों मिजिंथिदों दहायबो जोंना आसामनि सीएम सारा फोरमायदों गासैखौबो नायबिजिरनानै मोजां राहा लामा लानायनि एबा उदां अखाराङाव फैनायनि हाबाफारिखौ लागोन होननानै फोरमायदों जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि रुंसारि दिनैनि दिनाव जोङो एनडीएफबी वेलफेयार एसोसिएशननि गोथौयैनो दुखु फोरमायनायजों लोगोसे मोनसे मोजां खौरांबो दिनैहाय जों गासैबो गोदान दिल्लीयाव दंफैजोबो जोङो बे लामा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों बेजों लोगोसे जोङो दिनै दहाय फुङावहाय जोङो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय जों लोगो लादों लोगोसे गोबावनिफ्रायनो नांथानानै थानाय जोंनि एक्स एनडीएफबी फोरनि जे गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय एनआईए नांनानै बिथांमोननि सोमोन्दै गोबाव समनिफ्राय रायलायबोखादों बेजों लोगोसे खोथा होनाय बायदियै एबा खावलायनाय बायदियै बिथांमोना रोखा रोखायै दिनै मोनफा मोनफा खामानिफोरखौ मावबोबाय थादों दा दहाय सावरायनाय बायदियै बिथाङा गासैखौबो खोथाफोरखौहाय फोरमायदों आरो जोङो सिगांनिफ्रायनो डिमान्ड खालामदोंमोन जे एनआईए केसखौहाय सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव लाबोनायजों जोंनि गासैबो बारग' सोद्रोमाफोरखौ उदां अखाराङाव लाबोनांगौ होननानै थिग बेबायदियैनो दिनै गमामायैनो बे खामानिया जाफुंनो थांगासिनो दङ जोंहा बे केस आसामाव फैजोबबाय दा बेखौ मोनफ्रोमबो जायफोर जिल्लायावहाय पार्टिकुलारलि जिल्लायाव दङ लाइक क'क्राझार चिरां बिश्वनाथ बेफोरबायदि जिल्लायाव दङ दा जोंहा गिबि खेब हिसाबै क'क्राझाराव 20 मेयाव जाग्रोदों मिजिंथिदों दहायबो जोंना आसामनि सीएम सारा फोरमायदों गासैखौबो नायबिजिरनानै मोजां राहा लामा लानायनि एबा उदां अखाराङाव फैनायनि हाबाफारिखौ लागोन होननानै फोरमायदों कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन
थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलोंनो लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।